नै फैबाय बिस्रा आयना नायनाय आरो होथारदों मालाय बारनलायदों आयना नायगासिनोमोन गावखौनो लाखिथ' गारियाबो लाखिथ' बेदरजों अनलाजों गाबबायसो नै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय ससा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन आरोना लोगोफोर नोंथांमोनहा लोगोसे नायलांबाय थाबानो नुखासिगोन आरोना जोंहा माने बिबोनांफोरबो दंफैयो आरो फरिखा दङ नालाय ओमफ्राय नै लोगोफोर आइया जोंना फुङावनो फिथा सावलायबाय आरोना सुजिखौ बिदि एवबाय थायोमोन सिगाङावबो एवबाय थानाय भिडिअ होखादों आं ओमफ्राय आइया एवथ'वाखैमोन आरो ओमफ्राय नै दिनै एवबाय आरोना नै जानोसैलाय आरोना नालेंखर होनानै एवदों आरोना जा गोथाव जाखादों लोगोफोरनि स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो सोरबा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादो अब्लानो नुखासिगोन थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे बैथिंजाय गेन्द्रा मैगं हागासिनो आरोना ओमफ्राय आइया दालिजों मैद्रुफुलजों संखांखाबाय आरो ओमफ्राय गेन्द्राया ओइयाव आलु पटल फुलकबि हागासिनो आरोना ओंखाम जानानै दालि ओंख्रि नांजाजोब्बाय नै दालि ओंख्रि नांजाजोब्बाय मायानो ओंखाम जानानै बे आसिखौल' खोन्थादोंथारगौ नोङो बे होननानै आसिखौल' खोन्थानांगौ बाबाया मा खालामदों नायथ'लाय दालि संखांबाय आलु बाथोन संबाय ओमफ्राय थालिर भाजा एवबाय ओमफ्राय गेन्द्राया रुटि जाहैनो रुटि जागासिनो खोमा है नै गेन्द्राना रुटिया मालाय जानो लुगैदों खौसे दौदो हायोमोन मा खौसे दौदे आलु बाथोन संदों आलु बाथोन दालि ओमफ्राय थालिर भाजा आलु बाथोन मामिखौ फुथुनोसै दिनै दालि संबाय ओमफ्राय आलु बाथोन ओमफ्राय थालिर भाजा मोनखांबाय मामिखौ फुथुनोसै दा आलासिफोर दङ नानिमोन दंफैयो बिबोनां गाबोन फरिखा दंना फुथुनोसै मामिखौ नै दालि ओंख्रि नांजोबबाय नों गस्लाया सोलायगोन नै र' नों जाजोबना जाजोबाखै हानलाय खुमा खुगि हानदो मा सुना हानलाय सुना जाजोबना जाजोबाखै बियो दाबो उरलुनगासिनो हनै दे गस्ला खुनो नै दायो मामिखौ गस्लाखौ सोलायजोब्बाय आरोना ओंखाम जादोंमोन नालाय दालि ओंख्रि नांजाजोबदों आरोना ओमफ्राय आं दा ओंखाम ओंख्रिखौ संखांबाय ओमफ्राय मामिखौ बिमानै होनना लादोंमोन आरोना ओमफ्राय आङो बेखायनो ओंखाम ओंख्रि संनायफोरखौ थाब भिडिअ लाबाय थायासै थाब संनांगौ बेहा उन्दुयोना 8थासोआवनो खेंखायनो नागिरो बेखायनो थाब संबाय आरोना भिडिअ लाबाय थायासै दायो मोनखांबाय मामिनोबो ओंखाम जाहोखांबाय दायो मामिखौ फुथुनोसै आरोना लोगोफोर आङो बे भिडिअखौ डाइरेक्ट मोनायावसो लाखादों आरोना ओमफ्राय आं बिनिफ्राय गाबोनथ' रबिबार ओमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट रबिबारनिफ्राय भिडिअ लानोसै आरोना लोगोफोर बेयो भिडिअआ मोनानिमोन आरोना आं दायो मामिखौ फुथुनोसै आरोना ओमफ्राय आं गाबोन डाइरेक्ट अखानायै लाखानोसै भिडिअखौ ओमफ्राय नै नानिमोना फरिखा हैनो ओंखारलांबाय आरोना नैबे आब'मोन आब'आ होआ ओमफ्राय आइजों आब'जों ओरैनो नेनो थांफादों आरोना ओमफ्राय आं नानिमोन थांनायखौ जा मोजां भिडिअ लादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मानो थायासै मिथिया आं भिडिअ लाथारदोंमोन ओमफ्राय उनाव नायफिनबाय भिडिअआनो गैला आरोना लोगोफोर जा मारैबा मोनखादों आङो जि मोजां लादोंमोन मामिया थांफानो गाबगुलायदोंमोन आरोना ओमफ्राय उनावसो नायफिनबाय आं भिडिअआनो गैया जि नागिरलायबाय आं लाथारदोंमोन भिडिअखौ थुफ्राङाखैसोथाय मिथिला आं बावबाय बोरैबा मोनलायथारदों आङो ओमफ्राय आं दुगैयाखै आरोना आं दायो दुगैसै मामिखौ बिफानो होनानै दसेनै मामिया आं दायो दुगैनानै लाग्रोनोसै बिनि उनाव मा मावनाय जायो नोंथांमोनजों लोगोसे नायलांबाय थादो मानि मोनदों उनाव बाजानानै खर'ल' लोबखांबाय खुनुरुखुम बिमाजोंल' थानो बिफाजोंबो थाबोला हाबा बाजानानै बिदि जाबाय
आय बाजों बिदि जायो हाथारला आं बेखौ थैखागोन सानफ्रामबो दुस्थु जाखाबाय दल थाङा थाया दलद थाखा आरो बे आखाइया सोनांगौमोन जाबायना बेट जाबाय एबाराव ओंखारबावनांगौ दाना मा बियो साला एबार फ्रा जासिनबाय जाबाय मैथा खायनो सिथु जादों जों मैथा नै सान्दुङा दुंबाय हनै जिबो सोमदोंमोन आङो जिबो सुनांगौ नै खिथुआनो बारनबाय थायो बाजानाया हाल्लासो आङो थाया बिफाजोंबो खालि बिमाखौल' रावबो गैलाना थांजोब्बाय बिसोर थांनायखौ नुनानै गाहाबो थांफानो आंखौबो थांजानो गिनाया जि आंजोंल' थानो बिफाजोंनो थाला आरो जिबो सुनांगौ मैथा खानोसै मैथाजों नाजों संनांगौनो ओमफ्राय अनलाजों दाउजों संनांगौनो मैथा खानि र' अनलानि थाखाय अन सुनानै दोनग्रोनोसै नामा बिमा फिसा जोंना हाला रावजोंबो जानानै दंसै दलद था दुस्थुआ माबोरै दङ दिनै सान्दुं दुंगोन खोमा सान्दुङा जा मोजां दुंगोन दानोसै जिबो सुनांगौसो जिया सोमना दोनदों दा सुनोसै दसे थानानै मैथा खायनोसै मैथा लायदो मैथा मारै दं नोंहा उनाव बाजाफेरा उनाव बाजानानै मारै मोनदों सेन्देला फाखि जालांजोब्बायहाय गोदो हासिबालाय खौल' नांखासिगौ आरो बेनो दुस्थ' गालिनो मैथा खाहैगोरनि र' आंनाबो खानायानो ग'लाय लांसैसो दायो मैथाखौ खाबाय आरोना ओमफ्राय आं मैथा खादोंबाबो जा गिलुं खादों आरोना लोगोफोर बै न' बानायबाय थानाया गोजौनिफ्राय बाथाम माबा गोलैबोबाय थायो आरोना समनो ओमफ्राय मारैबा गोलैफ्रांबा गैलाहाय बिमा फिसा नंनानै बिखायानो ख्लाब मोनबाय थालायलायदों आरोना आं लोगोफोर मैथा खानायानो नै आं दायो मैथाखौ खाना लाग्रोनोसै आरोना मोजांथार नै मैथायाबो फिथाइ थाइगुलायबायनो मैथाया आं थाब खागोनसै नामिया एर'नो जाला नै खाखांबाय लोगोफोर मैथाखौबो नै बारा बुरजा मोनासै मैथा खाखांबाय जोंहा जि मोजां जानाय फिथाइ थाइजोबलायबाय मैथाया नै थोबाय बोथिसे दायो आङो मैथा खाखांनानै फिल्टाराव दै हैनो नागिरबाय आरोना नै मामिजों आंजों लोगोफोर ओमफ्राय आङो जिखौबो माखासे बुखांखाबायमोन आरोना नै ओमफ्राय एसे दंबावोमोन आं दा बाव भिडिअ लानायसै आरोना नै मामियाबो जा मोजां दलद थादों अना खानानै आं जि सुनायाव फार्स्टआव माबा ओरै आथिंखौ बख'जोबदोंमोन आरोना ओमफ्राय उनावहाय दलद थाबाय उनथाव बाथावनो नै मेथाइ होनानै मेथाइखौ जाबाय थाबाय आरोना नै माया आङो बिथिं बानायानो जायामोन बानानै मावनायानो जायामोन आरोना लाग्रायाथ' जोंहा बुरजा दंखायोना दायोमोन गैयिखायसो आङो बानानै मावनांबाय आरोना लोगोफोरनि बिथिंजाय गेन्द्राया ओमफ्राय ओंखाम एवबाय थादोंमोन आरोना बेखायनो आङो मामिखौ लादों ओमफ्राय मामियाबो बिफाजों थानो नागिराखै आरोना खालि बिमा नागिरबाय थायो ओमफ्राय बेखायनो आं बानानै खामानि मावनायसै आरोना मानसि गैयासिन माने गाबसिनसो आरोना नागिरो ज' थाबाय थाग्रा नालाय मेथाइखौनो आथिंजों फुननानै जागासिनो आरो बियो ओइ खांबाथाय जाबाय लामासै नै दायो जिखौ बुखांनानै सुबाय आरोना आं हाखु दाखुनो मामिया थेवब्लाबो खेंखायाखै आरोना नै अन्थाव बाथाव मेथाइ जानानै खर'खौ ओरै लालाय थाबाय थाथारबाय अना खानानै कालारखौनो मारैबा फिनदोहाय मबाइलाव नायथ' ओरैनो जानोसैहाय मेंबाय दसे लामायसैलाय जानानै
Silamayसै ओइ मारै जाखो मारै दं मारै दङ नों मारै दंलै सिलामायसै जोंहा सान्दुं गोसा जाथारदों सान्दुंखौनो जियानो सुजोबनो मोनासै ओमफ्राय आं फिसा फिसाखौल' सुबाय दाख्लै अखा हानायाव मामिना गस्लाया जा गानो आरो दोनो गानो आरो अखा हानायाव सुबा आरो मोना बेखायनो सुवाखै आं जि लामहैगोनसैलै लोगोफोराव लामखांबाय लोगोफोर सिखौ मा जालायखो नै दादा बावसो जेबो जाबावा मिस्थि गैला जोबथ'बाय दंफां थालै बेयो नै बाबासो होनगासिनो ओइ थाम्फैयाबो डिस्टार्ब गोलोमबाय नोंखौ नुवासै नामा मामि नोंखौ नुवासै नो मा जाखो गोलोमजोब्बाय नों मारै दं बाजानानै मिथिं ओइ मामि लागा जोंबाय हो मैथाखौसो जि फसायखादोंलां फिथाइ गोनां बिदिया बारा गोखै जाया र' मामि ओइ ओंखाम एवनाय जानो ओंखाम एवनाय या जायोनो जागोन आब' ओंखाम जानोसै ओंखाम एवनायखौ जानोसै एबार ओंखाम फैखाबाय आङो मामिनोबो गाइखेरजों संनाय दं गोथाव दंसै मामिनि गाइखेरजों संनायखौ दौनोसै नैबेखौ गाइखेरजोंनिखौ जानो नागिरालै बेयो दायो ओंखामबो जाखांखाबायमोन आङो ओमफ्राय मामिखौबो दसे लाबाय ओमफ्राय मामिया दायो उन्दुलांबाय आरोना लोगोफोर थाबखौनो उन्दुनो नागिरा ओमफ्राय टाइमा 9:30 जालायबाय आरोना आं दायो ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना लोगोफोर ना गोथाव मैथायाव होगोन खावसेल' होगोनलै गोजोबा खावसे दोनगोन ओमफ्राय नै दाउ बेदर अनलाजों अनाबो दहाय संखादों आङो दा एवनोसै नाखौ एवखांबाय नै ओमफ्राय मैथाखौ सायनो मोनबावाखै मैथा सायग्रोनांगोन र' मैथा सायबावाखैसो गेन्द्राया ओइ माबा एनगासिनो माया उन्दुदों माबायदि उन्दुदों नायलाय माया उन्दुनाया नायलाय बेनाव माबोरै उन्दुदों जि मोजां उन्दुखादों थाब संनोसै बेदर एवनाया जाबाय जों दायो दै होनोसै मैथाखौबो सायखांबाय आङो सुनोसै सेरनोसै दै होबाय अनलायाव ओमफ्राय मैथायाबो गोमोन बानलु सेरखाबायहां ना गोरानखौ होनोसै ना गोरान लायनो नाखौ गेन्द्रायाव जि मोजां गैया होनखाबाय उनाव बांद्रायखौनो खावसे दोननोसै मोजां जाबायना दै एसे होनोसै नाखौ होनोसै अन होखांबाय आङो ओमफ्राय खारै होनोसै नै अन होखांबाय मैथानायाबो मोनबायहाय नै फिसाजोआबो सिखारबाय गाबबायसो नै नाया मैथानायाबो मोनखाबाय खारै होबाथाय जाबायबो खांसै ओमफ्राय ओंखाम जानोसै खारै होनो दैखौ र' बेदरा रोन बेदरजों अनलाजों
बरिया गोथाव मोदोमबायलै देन्जा गोथाव जाखाबाय नै माइरं सुदों नै माइरं सुग्रोनोसै उन्दुनायानो गैथारा दसेनो सिखारो बेहाय नै देन्जा गोथाव जाखाबाय लोगोफोर आं खिन्थु गोथाव मोनबाय आरो ओमफ्राय दा जाग्राफोरसो गोथाव मोनगोन ना मोनला मिथिला गोथाव जाबाय खारै नांबानो गोथाव जायोलै खारैयाबो नांखाबाय बिसोरल' ओंख्रिया सङासै ओमफ्राय ओंखाम संबाय ओंखाम मोनबाथाय जाबाय मामिखौ थुखैनोसै दायो ओंखाम ओंख्रिया मोनखांजोब्बाय ओमफ्राय मामियाबो ओंखाम ओंख्रि मोनियावनो सिखारदों आरोना लोगोफोर दसेल' उन्दुयो उन्दुनायानो ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रिबो मोनबाय मामियाबो सिखारबाय ओमफ्राय दा मामिखौबो आङो थुखैखांबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय दसे आइमोनखौ नेनोसै आइमोना थाब गगोन 12थायावनो ओमफ्राय नानियाबो थांफिनगोन नामा दिनैनो आङो बेखायनो थाब थाब संखादों आरोना लोगोफोर दायो दा खयथायाव फैयो ओमफ्राय दायो जानोसै आरोना लोगोफोर नै मामिया दसे मामिजों गेलेनोसै नै बानायबायसो आङो बारा बुस्थुखौबा बानायबायसो आंहा बुस्थु जाथारदों बानायबाय मा सामब्राम गुफुर मोदोमबावखो मा एवबावखो सोर सामब्राम गुफुर मासे गोथाव मोदोमखो मासे गोथाव मोदोमखो मा एवखो सोर मोनखांजोबखाबाय ओंखाम ओंख्रिया सामब्राम गुफुर जि गोथाव मोदोमबाय मा एवनायखौ एफा गोथाव मोदोमदों ayo साम'खौनो फुदुंफिननानै गाबोन itu bos di mana pun ada Sita दाख्लै साम' दंमोन बेखौनो एवबाय गेन्द्राया एवबाय फ्रिजआव दोननायमोन मैयाथ' जायासै नालाय ओमफ्राय दिनै बेखौनो एवफिनदों आरो जा सामब्राम गुफुर मोदोमबाय आंलाय मासो संबावगौ सामब्राम गुफुर मोदोमबाय थागोन सानदों आइमोना दाबो फैयाखै आंहा दहाय आइमोन थांनायखौ जा मोजां भिडिअ लाबाय ओमफ्राय भिडिअआनो सेभ थायासै ना भिडिअखौ बानायासै मिथिला आं थुखाथारदोंमोन ओमफ्राय मिथिला आरो मानो थायासै दा नायफिनबाय आङो ओमफ्राय भिडिअआनो गैया आरो जारलासो मा होनबावगोन आङो जा मोजां भिडिअ बानायखादोंमोन आरो ना आइमोन थांनायखौ ओमफ्राय आंथ' नायफिनासै थाबाय नालाय थाबाय सानबाय ओमफ्राय दाना दहायसो खामानि मावखांनानै नायफिनबाय आङो भिडिअआनो गैया जा मारिबा मोनलायलायदों आं एफा मोजां भिडिअ बानायबाय आं मानो थायासै सानबाय आङो मामिया थांफानो नागिरलायदोंमोन बिमानैमोनजों बिबैमोनजों मा नुहुरदों गावखौ नुहुरलायब्रा बियो आयना नुदों आयना नुदों आयना नुदों आयना नों आयना नुबाय थादों हो आयौ आयना नायनाया गोदोनायानो बारनलायबाय नायलाय आयना नायनाय आयौ नै फैबाय बिस्रा आयना नायनाया आरो होथारदों मालाय बारनलायदों आयना नायगासिनोमोन गावखौनो फैलायबाय बिसोरनो गारनानै थांग्रायाना जोंखौ बिसोरनो गारना दायो नानिमोनाबो फैबायमोन ओमफ्राय फैनानै डाइरेक्ट ओंखामबो जाखाबाय टाइमाबो 1था जाखादों आरो ना सफैगौ मानिनो ओमफ्राय नानिया 2:30नि बासजों थांगोन नालाय ओमफ्राय डाइरेक्ट फैग्रोमोना ओंखाम जाखाबाय दसे थाबाय नै दायो थांनो टाइम जाबायबो आरो ना लोगोफोर दायो जोङो नानिखौ दोनबोबाय आरो ना नै सासे बिबोनाङाबो थांखासिगोन आरो ना दाख्लै हाबा जानाय बिबोनां सासेया बेबो थांखासिगोन न'नि बिबोनाङाबो थांखासिगोन आरो ना जों बेखौनो दायो दोननो फैदों आरो ना नै लोगोफोर गारि थिखो हरनो होननानै गारियाबो फैसिगोन नालाय 2:30 खालामदो मिथिया आयना हुख्रोबाखै मामा बबान फैबायलै ओइलाय थफ्ला थफ्लानासो फैगौ हरबाय थादोंमोन ओमफ्राय बेनो खेवफैदों खोमा लामासो गोनां फाङो आंबो गोसोआव दङ फांनाय बायदि खावजाबायमोन ना जोंहा थांसै मालाय गालांसैना फैया थांसैलाय नै थांसैलाय आबैयाव थांसैनो दानालाय मोखान सोमफबलायबाय हनै बेहा फैदो दे लाखिथ' गारियाबो लाखिथ' बास गंसे लाखिनो जा बुरजा
टाटा होनहरदो बाय बाय दे बाय बाय थांबाय बाय बाय पि बाय बाय होनहरदो गैला थांबाय दे खासे फैया थांसै मालाय फै आयौ बास गाखोनो होनबा खम मोजां जागोन दा बायदियाव दखन गिदिर गिदिर जालायनानै गैला दायोसो होनबाय थागोन बेयो एसे जासिगोन जोंहा दाना टाटा आयो थांबाय मा थांबा आनैया थांसैनो गैला थांबाय फैदो ओमफ्राय दायो नै मामियाबो उन्दुफिनबायमोन आरोना ओमफ्राय आलासिफ्राबो थांजोब्बाय टाइमा दा 3:30 जाबायमोन खोमा ओमफ्राय आङो दसे टाउनाव थांनो नागिरदोंमोन आरोना आंना आसानाय गुफुर बायनानै दं आरोना बेखौनो लायनो होननानै हासबेन्डखौ लेंदोंमोन आङो ओमफ्राय हासबेन्डआ उन्दुबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय मामियाबो उन्दुदोंमोन आङो दा बेखायनो एसे देलायनानै थाखादोंमोन आरोना ओमफ्राय थांनाय जादिया आरोना लोगोफोर मामिया उन्दुनानै सिखारनानै केंखायबाय थादों आरोना उन्दुनाया आद्रा जादोंमोन नालाय ओमफ्राय नै मामिया दसेनो सिखारबाय आरोना आं सिन्दुर थुखांनायावनो जारलासो ओमफ्राय उन्दुनाया दसेल' उन्दुबाय नालाय केंखायबाय थादों आरोना बिनि थाखायनो थांनाय जायासै आरोना लोगोफोर आं सिन्दुर थुफुनायावनो सिरि मोनबायबो आरोना उन्दुआसैबो बेनिफ्रायनो मा जागोन फिसा गोनांजों जारलासो ओमफ्राय दायो नै मामिया जि खुसि मालाय बेरायनो मोननायखाय बिबैजों बिब'जों बायहेरायाव लानानै दंगासिनो बिब'आव गिसि सुनानै होगासिनो मालाय नै बिबैया बामदों ओमफ्राय लामायाव गान दामदोंमोन नालाय दखानाव बेनि गान दामनायजोंनो जि मोसाबाय थाबाय खुसिथारनै गाव बेरायनो मोननायखाय ओमफ्राय आं गानखौ होआसै आरोना कपिराइट फैगोन नालाय बेखायनो मिउट खालामनो गोनां जाबाय आरोना आं नै मोसागासिनो मालाय मामिया इन्टारेस्टनो नै लामाथिंबो जि मोजां जोंथि माथि जा गारि जाखादों दिनै फरिखा दंमोन नालाय लोगोफोर नै थांलाय फैलाय जा फिरखा आरोना लोगोफोर दायो आङो साहा फुदुंसै आरोना लोगोफोर साहा आरामसे लोंसै जोंहा आइमोना बाबामोना बायहेरायाव दं आरोना मामिखौ लानानै ओमफ्राय हासबेन्डआबो खामानि मावगासिनो दंमोन ओमफ्राय आं दायो साहा फुदुंसै आरोना हासबेन्डआथ' लोंखाया जोङो बाबा लोंगोन आं लोंगोन आइ लोंगोन साथामल' लोंगोन जा मोजां लोंखानोसै जोंहा साथामजों गोथावनो नै ओमफ्राय आंना साहाया जा मोजां गोदौखाबाय आरोना साथामजों घन' लोंथारसै जोङो